मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दिनैहाय जोङो गुवाहाटीयाव थांनो नागिरदों आरोना नैबे बिथाङानो जाहैबाय शपिं खालामहैगोन मा बायनानै लाबोयो बे बिथांजों थांफानो मोनसिगोन आरो बरिं जागासिनोमोन दखान गैया नालाय बन्द दायो ओमफ्राय बिनिखायनो जोङो दा गुवाहाटी थांगोन सासे लोगोखौबो थांफाबावगोन आरो बेखौ दा बेंटल गेटआव नालाय ओरै थाङै थाङै पिकआप खालामलांसै आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांफादो आंनि दिनैनि ब्लगखौ ट्रेभेल खालामनायनि जागोन आरो शपिं नोंथांमोना नायलांदो दे नायनो इन्टारेस्टेड बा आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होलांदे लोगोफोर ओमफ्रायो थाबैनो 1K खालामनानै होदो 1K जाथारनोसै आंना बावथारला एसेल' नांथारसिगौ थ' थाबैनो स' थुदो लोगोफोर आंजों लोगोआव फट' खेबनोमोन जोंहा साहा लोंनो बेयाव लाखिदों होनदो बेनोमोन जायखौ थिखोनांगौ ओमफ्रायो देखायबाय थायासै आं डाइरेक्ट फैबाय दायो नै जोङो बेयावहाय ब्रेकफास्ट खालामनो नागिरदों आरो ना उपासनायावहायो खालामलांनाय जायासैमोन नालाय बेयावनो जानोसै होननानै दायो नै अर्डार होबाय आरो सौफैबाय नै जोंना अर्डार होनाया दायो जानोसै लामाखौ नै जि साइज नुनानै आङो भिडिअ एसे लाबाय नोंथांमोनाबो इन्जय खालामदो आरोना आंजों लोगोसे ओमफ्राय नै जोङो थांगासिनो मोनहैनोसैयानो आरो किं कालेक्सनाव सु लांफैदोंमोन आरो नै ओमफ्राय बन्दसो आरोना लोगोफोर ओंखाम उखैनो हाला नै दायो जोङो बाजैयावहाय हाबबाय आरो ओंखाम जानो थाखाय नेगासिनो दाबो सौफैया ओमफ्राय दायो नै सौफैबायानो जानोसै अमा बेदरजों गोथावनो बाजैनि ओंखामखौ गोथाव मोनो टेस्टि जाखायो आरोना नोंथांमोना माबायदि मोनो कमेन्ट खालामबानो जाबाय आंथ' बिराद गोथाव मोनो गासिबो दंजोबथारो नै ओंख्रियानो अनलानिफ्राय लानानै लाब्रा दालि सबाय अमा बेदर सलाद आलु बाथोन ना बाथोन बायदिसिना पापर जि गोथाव गोथाव दंजोबखायो आरो ना जागौनो दायो नै जों सिटि सेन्टारनि फारसे आवगायलांगासिनो ओमफ्राय ओंखाम उखैनायाथ' हाखालामोन नालाय थ' दायो जानानै लाग्रोखाबाय दायो जोङो सिटि सेन्टार फारसे थांगासिनो ओमफ्राय किं कालेक्सनावथ' बन्द'मोन इन्सटाग्रामाव नायनानै थांदोंमोन आरोना शुनि फार्स्ट कपि मोनो मोजां मोजां होननानै नाथाय फसायबोआसै दायो सिटि सेन्टार फारसे आवगायबाय आरो मोनबायानो नै दायो सिटि सेन्टारखौ ओमफ्राय बे किं कालेक्सना बन्द' मोनबाबो जोङो खेव होनानै नायबाय आरो ओमफ्राय मोजां मोनबोआसै मोनैनि थाखायनो ओमफ्राय जों खेव होनाय जाबाय नालाय थ' चप्पल लानानै फैबाय आरो बेनिफ्रायो दायो नै सिटि सेन्टारनि गारि पार्किं सिङावहाय दंफैयो जोङो गारि पार्किं दोननो थाखाय नागिरदों आरोना ओमफ्राय नै जोङो थांगासिनो गासैयावबो फुल गोजा आरो हेदिनखालि जि मानसिमोन ना ओमफ्रायो नागिरो मोना खेमसे राउन्ड आप होखांनायनि उनावसो ओरै जिङावहाय बेयावनो मोनफैदों आरोना जोङो बे साइडआवनो नै दा नैबे जायगा मोनगासिनो बेयाव ओरै गिदिंखांनानै आरोना लोगोफोर दायो नै गारि दोनखांनानै जोङो सिङाव हाबफैबाय थाबायगासिनो नै गोजौआव थांनो थाखाय जोङो दायो नै जोङो गोजौआव थांसै शु नागिरनो आरोना बे गाहायाव एडिडासनि मोनसे दंमोन बेयाव फसायासै आरोना ओमफ्राय दायो नै गोजौआव थांनोसै सौफैबायानो गोजौआव ओमफ्राय मा मोनो नायनोसै बिनि शुखौनो लानो थाखाय फैनाय जादों आरोना बेरायथावथाव बन्द'बो नालाय बरिं मोनगासिनोमोन बिनिखायनो बेरायथावथाव शपिंबो खालामगोन होननानै फैनाय जाबाय आरो जोङो शुफोरानो जि मोजांथार ओमफ्रायो जोङो मेन टारगेट लानानै फैनाया बे किं कालेक्सनखौनो नागिरनानै फैदोंमोन आरोना इन्सटाग्रामाव नुनानै माने मोजां नुदोंमोन आरो गाननो थाखाय कम्फर्टेबल मोनैनि थाखाय बेयाव फैफिनबाय आरो जोङो सिटि सेन्टाराव नागिरनो ओमफ्राय नै बैखौनो लादों शुखौ
दायो नै शुखौहाय लाखांबाय ओमफ्राय बिलिं खालामगासिनोमोन जों नै थालाबायबाय बेयावनो नेगासिनो शपिंआनो बेनिसो नालाय जोंना गारिया गोजौआवसो गाखोनानै थाबाय गाहायावसो दंमोन ओंखारहोनायखौ नायनोसै एबार जोङो Maya. बैखौसो दाबायनांगौ नै मेजिक बैबो फायखाबाय मालाय Boria boria. Dosraयावसो बेरायफैदों जों गुवाहाटीयाव बेरायफैयाखै होनदों दायो नै जोङो बंकारावहाय हाबफैबाय मा मा लानाय जायो लोगोफोर नायलांदो लाबाय नै दायो दायो नै जों फैफिनबाय फैयै प्रनितायावहायो साहा लोंबाय जोङो सिंग्राजों साहाजों गोथावनो बेलासिनि मोनानि हेलो लोगोफोर दिनैहाय नेक्स्ट डे गुवाहाटीनिफ्राय सफैनानैहायो मैयाहायो आङो मेंनानै उन्दुदोंमोन आरो जोङो हरनि 11टासोआवसो सफैदों आरोना ओमफ्रायो भिडिअ खालामनो जोब्बाय हायासै मेंबाय माबाय ओंखामबो जाबाय माबाय उन्दुबाय आरोना ओमफ्राय नै दिनैहाय नेक्स्ट डे मोनासो सम मोनबाय आङो सम गैयामोन आरो ओमफ्राय मैया मा लानानै फैनाय जाखो आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आं देखायनोसै मा लाबोखो गासिबो आंनि मोनसेबो गैया आरोना हासबेन्डनि गोजासो मा लाबोनाय जादोंमोन आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसै थ' आङो रेडि जाबाय देखायनोसै नोंथांमोना अननानै नायलां सापर्ट खालाम ओमफ्राय चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आंनि चेनेलखौहायो मानोना 1K खाथि जाथारबाय 1K जानाय लोगो आङो केक काटिं खालामगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय बेबायदिनो जेरैबायदि फेसबुकआव अनदोंमोन मानोना फेसबुकआव आङो पेमेन्ट मोनखांबाय दा नेक्स्ट पेमेन्ट मोनहांहां जानानै दं आरो फेसबुकआवबो ओमफ्राय नोंथांमोना बेबायदिनो फेसबुकआव जेरैबायदि अनदों इउटिउबावबो बिदिनो अनबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' आङो मैया मा लाबोनाय जादोंमोन शेयार खालामसै नोंथांमोनाबो थांबा हेल्पफुल जागोन नालाय स' देखायनोसै आङो मैया मा लाबोनाय जादोंमोन फार्स्टआवनो देखायनोसै आङो बंकार्स कर्नारनिफ्राय लाबोदों टि सार्ट लाबोदों देखायनोसै आङो मा टि सार्ट लाबोदोंमोन गानलायलायबाय अब्लाबो आङो मा होनो देखायबाय आरो नोंथांमोननो माने गानखांबाय प्लास्टिकफोरखौबो बस'जोब्बाय डिसकाउन्टआव मोनबोदों माने डिसकाउन्टआवहाय नैबे ब्लेक टि सार्ट खमावनो मोनबोदों आरो 799 ना 899 मोन बियो जिखुनु मोननि गेजेराव आरोना लोगोफोर ब्लेक टि सार्ट नै बेक साइडजोंहाय नै बेबायदि बेक साइडजों बिदि ओमफ्राय सिगांनि बेबायदि हासबेन्डनिसो आंनि नङा बंकार कर्नारनिफ्राय लाबोदों प्राइसआ थिगैनो दङ नोंथांमोनाबो थाङोबा दा डिसकाउन्ट सोलिगासिनो नोंथांमोनाबो मोनबोगोन बेनिखायनो आङो दिनैहायो बे आनबक्सिंखौ
मैया थांनायजों लादेरफानाय जाबाय आरोना लोगोफोर नै बे मोनसे बिराद मोजां सिखौबो मोजां मोनदों आङो मा होनो गाननो मोजां आरो कम्फर्टेबल ओमफ्रायो मोनसे प्लास पइन्टआ जाहैबाय हिन्जावफ्राबो गानजायो आंबो मालाबा गाननो गोसोबा गाननो हागोन आरो बेखौहायो स' बिराद मोजां आरो सानैबो गानलायलायनो हागोन बारा गिदिरबो नङा बे साइजआ XS ओमफ्राय आंबो जागोन आरो जिन्स बेगि स्टाइल गाननोबा आरोना बे मोनसे थांबाय ओमफ्राय नैबे सिम्पोल बियो जेबो माबा गैया खालि नैबावल' दङ फिसा पिक्सारनि बेखौ सुलायलायबाय आरो दहाय सानाव सुबाय आङो ओमफ्राय बे मोननै बंकार्स कर्नारनिफ्राय बे मोननैखौ लाबोदों स' बेखौबो गाननो हागोन आंबो मालाबा गानगोन आरोना आंबो अबेबा थांनाय जायोबा बे मोनसे बंकार्स कर्नारनिफ्राय बे मोननैल' लानानै फैदों आरोना ओमफ्रायो जों मानो थांदोंमोन होनोब्ला बेखौ देखायनोसै आङो जोंनि थांनायनि खारनानो जुथा लायनो होननानै थांदोंमोन आरोना फार्स्ट कपिनि जि मोजां फानदों होननानैहायो माबायदि जागोन होननानै किं कालेक्सनाव आरो थांदों ओमफ्रायो थांदोंमोन नालाय किं कालेक्सनाव जुथा लायनो थांदों आरो जि मोजां दङ खोमा होननानै थांदोंमोन आरो ओमफ्राय थांनानै दाना थांबायबो जोङो थांनानै नागिरनानै जि लामायाबो फिसा खस्थ' थांबाय आरो थांनानै दाना दखाना बन्द' दसे सोंलाबायबाय जोङो सिङाव कलिं खालामहैबा खेवनो हागौ होननानै बुंबाय आरो ओमफ्राय एसे खेवनानै नायफ्रामनानै फैफिनबाय जोङो ओमफ्राय दाना गारियाबो फिदिंनो जि दिगदार ओमफ्राय थेवबो फिदिंनानै लाबोनानैहाय दानाहायो आरो फैबाय नालाय दे माबाथारनोसै होननानै खेबसे गेटखौ नारनानै माबाय आरो ओमफ्राय गोजौनिफ्राय जे बे दखानदारनि बिफा दङ बियो होनहरबाय आरो होजों मा नांगौमोन होननानै सोंहरबाय आरो जोंखौहाय माबा फन नाम्बारफोर हरनो हागोन नामा होननानै सोंबाय ओमफ्राय खुलिगोन र' आं सोंहैगोरनि होनजोब्बाय आरो ओमफ्राय सोंहैनानै खुलिगोन र' होनबाय आरो बियो आंनिनो फिसालाखा होननानै बुंबाय ओमफ्राय न'आवनो आरो गावसिनि न'आवनो होनदों किं कालेक्सन ओमफ्राय जोङो थांनानै नायबाय ओमफ्राय माखासे स्टकआव गैलामोन आरो माखासे थांजोब्बायमोन ओमफ्राय दाना फार्स्ट कपि नालाय स' नायनो थांबाय जुथा नायो मोजां मोना दानाथ' दखाना जोंनि थाखाय खेवनाय जाबाय उफाय गैया ओमफ्राय मा खालामबावनो फसायबोआसैबो नायनोथ' थांबाय ओमफ्राय दाना फसायबोआसै आरो ओमफ्राय फसायनानै दाना मा खालामनो मा मानो दसे नायफ्लालाबायबाय आरो जोंनि थाखायनो खेवनायबो जाबाय ओमफ्राय बेसोरा खेवामोन जि गोबावजोंसो ओंखारखादों ओमफ्राय दाना नै बेखौ लानानै फैनांबाय आरो बेबो फार्स्ट कपिनि मा होनो बेखौहायो 1100आव लानानै फैनांबाय आरो ओरैनो बाहेरायाव बायबाथ' 500फ्रावनो मोनला बायगौमोनदां बेयाव मिन्थिला उफाय गैयिनि लानानै फैनांबाय आरो मिन्थिया हसिया थांनानै बे गलति आरो जोंनि मिस्टेक मोजां मोनगोन साननानै थांबाय ओमफ्राय मोनबोआसै ओमफ्राय बेखौ लानानै फैनांबाय ओमफ्राय थांबाय गारियाबो जेब्ला जोङो एसे स्ल' थांबाय थाबाय आरोना ओमफ्राय एसे मोनसेयाव दालाय एसे लामाया एसे मोजां खालि मोनदोंमोन आरो बेयाव एसे स्पिड होबाय दानाबा बे स्पिड सालायनायावनो स्पिड लिमिटनिबो माबा मेसेज फैबाय आरो जोंना बारा जाबाय नालाय स्पिडा स' मेसेज फैबाय बेयावबो जोंना 3000 माइनास जालायसिगोनलाय आरोना दाना बेबायदिनो आरो थांबाय ओमफ्राय बेखौहाय लाबोनाय जाबाय बे किं कालेक्सननिफ्राय बेसोरा उफाय गैया खुलियामोन नालाय थ' बियो खुलिबाय ओमफ्राय बेनि थाखाय बेखौ लानानै फैनांबाय आरो जोङो दाम सोनानैबाबो लस मोनबाय बेबो लस जाबाय ओमफ्रायो गारियाबो स्पिड लिमिटनि दानजाबाय 3000 बेयावबो लस जाबाय मेन खारननि थाखाय थांदोंमोन ओमफ्राय बेखौ मोनबासै बेनिफ्राय जोङो सिटि सेन्टाराव हाबहैनाय जाबाय आरो सिटि सेन्टारनिफ्रायो दायो बेखौ लानानै फैबाय आरो सालायनो ओंखारदोंमोन नालाय जुथाखौथ' लाबोनांगोन ना बेनिखायनो बेयो जाहैबाय US पल'निफ्राय जुथा लानानै फैबाय आरो बेखौबो
गारजोब्बाय प्लास्टिकफ्राबो गैला ओमफ्राय दायो नैबे गासिबो हासबेन्डनि गोजा आंनि मोनसेबो गैया उफाय गैयिनि बेखौ लानानै फैनांगौ आरो ओमफ्रायो बेनोमोन आरो माबायदि नुफैनायखौ आङो टि सार्टफोरखौबो नोंथांमोनाबो लायनो हागोन आरो ना टंकार्स कर्नारावहायो पेन्टालुननि गाहायाव आरो पेन्टालुननि गाहायाव दङ ओमफ्राय टि सार्टफोरखौ मोजां मोजां मोन्दों आङो जेनेबा एसे रिजनेबल प्राइसआवनो मोनबोनाय बायदि मोन्दों आरो ओरैनो रियेल प्राइसआथ' 1200 बिदिनो दंलाबायो आरो ओमफ्राय डिसकाउन्ट बिराद दङ आरो डिसकाउन्टआव मोनबोबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो दायो लायोबा मोननो हागोन ओमफ्राय नैबेबो डिसकाउन्टआवनो मोनबोदों नै US बर'निफ्राय बोरायनि गोजा गासिबो आंनि गैया दायोथ' लोगोफोर बेनोमोन दिनैनि आनबक्सिंआ नोंथांमोना नुबाय माबायदि मोनखो ओमफ्राय एसेबां गोलाव खालामला भिडिअ'आबो गोलाव जाखागोन मानोना मियानिबो दंदेरो नालाय बेयावनो दोनथ'नोसै आङो लोगोफोर नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै नाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्लाबो साबस्क्राइब खालामनानै गालां लोगोफोर अननानै ओमफ्राय थाबैनो 1K खालामनानै होदो आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर स' थेंक इउ स' माच गाइस जोंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामनानै होबानो जाबाय स' थेंक इउ बाय बाय लोगोफोर